मांस वाते फाइर खा दिबर खे हेलो आनी यूट्यूब फैमिली रक बाहाय दंबायनो रक खाखायो काहामनो दंमाहनो जोंखाय तो हामिया तिनी ओंखाय तामोंगा आनी बुसा लुमजाक लुमाबागो अनेक कष्ट उंलाय दङ शरीर रक एकदम बुसाक तुंमानि इंको जाग दङ कष्ट उंजा दङ तफाना भिडिअ खाय दङ आं गाय ताबो माइमि संमानि किसा शेयार खायनो रङ आं ओंखाय दाबो आं संना नायो होनगाबा किसा इंको संना नायो गथक संना नायो होनगाबा किसा नरमबो शेयार खायगाना हिनै ब्लग स्टार खायजाका आनी बुसा दाबो बिथि जारो किसा कमी थुङै दङ लुमारो किसा कमी खाता बुसाक तुंमानि लुमा कमेयाखौ तुंमानि कमी एकदम हर हिंगाय लुमो सालो हिंगाय हामि दङ किसा हिंगाय दिनै ताम संनाय हिंगाय आं ओंखाय वाक बाहान बाय मुया थाइबं बुसुलि चाखै सङै फुंनाय नरंनो आं बाहायकै सं नरंनो शेयार खायना बागै आं दा ब्लग स्टार खायदो नर किसा सो एकारि नाय दंदि तुइ सगां बक्स साइ रेखा तुइ बाय काराय बक्स साइ रेखा ता एरपरे ता फाय सुथा फाय तो फा गोबां मा खाय ता बगला बुइनोर साना नागौ एक चामच सगै रुनाय ना ओंखाय अब कुतुक खांगायसे एरपरे मुइरो रुनाय ता मुइ कुथुं थापा हरखाया बालक सुकातिनि से खायो जाखैरक संनो ओंखाय थापा हरखाया सङो ता ता कुतुक सागा मुइचि थाराव मांस सुजायाखौ इको आव फ्रेश बायदो मानि ओंखाय इको मुया तुइजों दनजाक स्लामय थाइबं बुसलिबाय अब खाय सिदो खायना हेन्नारो मानि किसा Oi. Ano tayo nơi ăn là gì cả hả? Còn như vậy. Phải tayo. Thôi. I거 ăn bao giờ đó? Còn như bạn lại cho cái gì? वाते फाइर खा दिबर ख्रें सालका हाम दंमानि आट कासा वाते फाइरु नखा फ्लिक चांगो पुरा आनी बुसा सिगे मानि को खाने किरियो अब हेके फेरां को खांकाय ए कमेरो खा वाते किसा भिडिअ खायगाना हिमासे कमेरो खा वाते ओंखाय आनी बुसानि लुमानि बारिसे फायका ओंखाय आबनि बागै बना बखर रं मालिस खाय दंगो आं ताम ओंखाय बखर रक सावो जों अखरा बरक से लुमखांगाय बखर रक मिहिम जागो बखर रक साजागो आबनि बागै आनी बुसाना बखर रक सागाना हिनै मालिस खाय रि दंगो आं रि रक दुलै टाइट खाय गोबागै तनै रुओ ओंखाय वाते फायमानि किसा इंको जाक ताबो ओंखाय माइ खबजा चाहैना लायगाना जाखै मुइबाय ओंखाय माइरक चाबाय इंको सियानो नरङो नाय दं जादि नरक किसा लाइक खायदि ताई शेयार खायरो दे भिडिअ न किसा चाजागै दं हांखाय ता असुं नको फायदो रि सुमानि बालक सुका ताबो सेरो नायख्लाय दरक अब ताइबो आराय मुख दंखो आराय हात ता आराय हात 2 हात आराय हात ताकबाय खायसे रासनानि असुक नारगै तेजत ताकबायनानि
잠깐만